खुलुमबाय बड'लेण्ड आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय बारग' जोलुर गेलेगिरि मणितम बिसिंआ रुंसारि जाबाय। भारतनि बारग' जोलुर गेलेगिरि मणिपुरनि मणितम बिसिंआ रुंसारि जाबाय। मिथिनाय बादिब्ला 39 बोसोर बैसोनि मणितम बिसिंआ गोब्राब लोमजानाय आरो हां लानायाव असुबिदा जानायलाय गावनि बिसि आरो 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ अराय समनि थाखाय नागारलांनो गोनां जायो। बबेखानि मा बेरामनि जाहोनाव हरखाब जिउ गोमादों बेनि गुबै जाहोनखौ बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरा रोखा खालामाखै। बिथां मणितम्बीआ थांनाय 2002 मायथाइनि बुसानाव खुंनाय एशियान गेम्सआव भारतखौ रिप्रेजेन्ट खालामदोंमोन। बबेखानि बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै अल इन्डिया फुटबल फेडारेशनआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। नैथियाव दङ भारतआ चीननि हेंथायै गोख्रों गसंनायाव चीनआबो गोमोदों। थांनाय 15 जुन खालारखालि गालवान हायेनाव भारत चीननि गेजेराव दाङाबाजि जालांनायनि उनाव भारतआ इयुनाव जायखिजाया सीमा जेंनानि समाव चीननि हेंथायै हारसिङै गसंनो हानायनि फोथायथिखौ दिन्थिदों। आमेरिकाया बीजिंनि हेंथायै क्वाड एलियान्स बानायनो अफार होदोंमोन, नाथाय भारतआ हारसिङै जुजिनो थांखि लानायाव चीनआबो गोमोदों। सानजा लादाखआव मुगामुगि जालांनायनि उननिफ्रायनो मोननै हादरनि गेजेराव माखासे खेब सावरायनाय जाखांबाय। बेनि माखासे मोजां फिथाइबो सोराङाव फैदों आरो दरनै हादरफोरनि सान्थ्रिफ्रा जेंना गोनां जायगानिफ्राय फावसायलांदों। थामथियाव दङ देंखोगिरि जुबिन गार्गआ आबाद बिफाननि ब्रेन्ड एम्बेसेडर जानायनि लामायाव। आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ बावैनो आबाद आरो जुनाद फिसिग्रा बिफाननि ब्रेन्ड एम्बेसेडर जानायनि लामायाव। जुबिन गार्गखौ आबाद आरो जुनाद फिसिग्रा बिफाननि ब्रेन्ड एम्बेसेडर जानो थाखाय आबाद बिफाननि मन्त्रि अतुल बराया प्रस्ताब हरदों। मिथिनाय बादिब्ला देंखोगिरि जुबिन गार्गआ बे प्रस्ताबखौ आजावनानै लाबाय, नाथाय बेनि सोमोन्दो गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालजों सावरायलायनायनि उनावसो जोबथा बिथांखिखौ लानाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ हारियानायाव थाइलेन्डनि सासे आइजोखौ जिनाहारि खालामदों। हारियाना रायजोनि हिसार नोगोराव थानाय गंसे हटेलाव सासे गुबुन हादरनि आइजोखौ भारतनि सुबुंफोरा जयै जिनाहारि खालामदों। बे आइजोखौ थाइलेन्ड हादरनि 40 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बे आइजोआ दिल्लीयाव थांनाय 3 मार्च खालारखालि फैदोंमोन। बे आइजोआ फोरमायनाय बादिब्ला गाव जौफैनानै हटेलनि खथायाव थानाय समाव हटेलनि बिगोमाया फैनानै जिनाहारि खालामो आरो बे समावनो गुबुन सासेयाबो फैनानै जिनाहारि खालामनो नाजायो। बे जाथायनि उनाव बे आइजोआ हटेलनि बिगोमा गुलशनजों लोगोसे गुबुन सासेनि हेंथायै पुलिस थानायाव एजाहार होयो। बाथियाव दङ कार्बि आंलंआव मोब्लिब बुजानानै सासे सुबुंनि जिउ खहा। कार्बि आंलं जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय बायथा लांसानि पावार साप्लाइ बिफानाव मोब्लिब बुजानानै सासे सुबुंनि जिउ गोमायो। बे जाथायाव सासे सुबुंनि जिउ गोमानायजों लोगोसे 7 सुबुङा गोब्राब जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ बरसिं टिसौ होनना सिनायथिनाय जादों आरो गुबुन सासे लिपसुन बेनि हालोदआ गोब्राब थासारियाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।